हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव फरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावनाय जादों मोनसे गोदान कन्टेन्ट्सनि गेजेरजों। आरो दिनैनि बे भिडिअनि मेन कन्टेन्ट्सआनो जाहैबाय हांखो। बर' रावखान्थिनि सिङाव जि हांखो होननाय मोनसे टपिक दं एबा आयदा दङ, जों बिनि सोमोन्दै सावरायगोन। आरो हांखोनि सिङावनो गोबां फिसा फिसा आयदा दंबावो, बिनि सायावबो जोङो सावरायगोन। दा लोगोफोर, आसाम स्पेशल टेट 2026नि जि एग्जाम जानो थांगासिनो दङ आरो बे एग्जामनि थाखाय नोंथांमोना दानिफ्रायनो प्रिपारेसन खालामबाय थानांसिगोन। आरो नोंथांमोननि हांख्रायनाय लेखायै आङो भिडिअखौ रेगुलारलि थाब लाबोबाय थानो हायाखै, माखासे समनि उसुबिदानि थाखाय समखौनो मोना जादों। दा आङो जेब्लानो सम मोनो अब्लानो नोंथांमोना क्लास वाइज हिसाबै पार्ट वाइज हिसाबै नोंथांमोना भिडिअखौ लानानै फैबाय थागोन। दाख्लै बावैसो आङो मोनसे पार्ट 1 भिडिअखौ हगारदोंमोन, बर' रावखान्थिनि सोमोन्दै, जारिमिननि सोमोन्दै एसे सावरायदोंमोन। दिनै जोङो सिलेबासनि जानाखि टपिक होनाय, बे सिलेबासनि टपिकनि हिसाबै जोङो क्लासखौ लागोन। दा लोगोफोर, सिलेबासनि गिबि टपिक्सआवनो दङ रावखान्थि सेक्सनावहाय, बे जाहैबाय बर' हांखो हाला। दा हांखोनि सिनायथि, गारां रिंसार, खौरां रिंसार, जों बिनि सोमोन्दै नैबे भिडिअनि गेजेरजों पार्ट 2 भिडिअहाय सावरायगोन। आरो माखासे जानाखि दंबावो गारांनि रिंसार, रिंसार जरा, रिंसार जथाय आरो हांखो जथायनाय आरो दाजाबदा, जों बिनि सोमोन्दै पार्ट 3 भिडिअआवहाय जोङो सावरायगोन। दा लोगोफोर, जोङो बर' रावखान्थिनि सोमोन्दै एबा हांखो हालानि सोमोन्दै सावरायनोब्ला जोङो एस ए रेफारेन्स हिसाबै बर' रावखान्थि बिजाबखौ जोङो लाफाखानांगोन। दा बेवहाय आङो बर' रावखान्थि बिजाबखौ लाफानाय जादों एस ए रेफारेन्स हिसाबै, नोंथांमोननि सुबिदानि थाखाय। दा लोगोफोर, बेवहाय बर' रावखान्थि बिजाबा नोंथांमोना माखौ फरायनांगौ बेखौ आं नोंथांमोना दाख्लैबावै मोनसे सर्ट भिडिअ हगारनाय जादोंमोन। नोंथांमोना बेखौ लाइब्रेरिनिफ्राय बायनानै फराय। आङो क'क्राझार जिल्लानि वार्डस एन्ड वार्ड्स लाइब्रेरिनिफ्राय बायनाय जादों। दा लोगोफोर, नोंथांमोना अनलाइनावबो फरायनो हागोन, बे बिजाबखौ अनलाइनावबो दङ, खिन्थु PDF फाइल नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हानाय नङा। नोंथांमोना फरायनोल' हागोन आरो नङाबा स्क्रिनशट खालामनानैबो लानो हागोन। दा लोगोफोर, बेवहाय आङो नोंथांमोना माबायदियै बे बिजाबखौ अनलाइनावबो फरायनो हागोन बेखौ आङो नोंथांमोना दा भिडिअनि लास्ट जोबनायावहाय नोंथांमोननो फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौल' फारि जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। दा लोगोफोर, बेवहाय जोंना टपिकआव सिलेबासाव होनाय जादों हांखो सिनायथि। हांखोखौ जों सिनायथिग्रोनांगोन। हांखोनि उनाव जोंना रिंसारथि फैगोन, बेनि उनाव रिंसार जरा, रिंसार जथाय, हांखो जथायनाय, दाजाबनाय, बेफोर गासैबो फैजोबगोन। दा लोगोफोर, हांखो होनोब्ला जों गिबियाव जों माखौ बुजियो जों बेखौ एसे मिथिग्रोनानै लानांगोन। बेनि उनावहाय रिंसारथि फैगोन। दा लोगोफोर, हांखो होनोब्ला जेब्ला जोङो अ, आ, इ, उ, रि बेबादिखौ लिरो आरो ख, ख, ग, घ, ङ बेफोरखौ लिरो, लिरनाय महरानो हांखो। आरो जेब्ला जों बे हांखोखौ जेब्ला जों खुगाजों रिंसार होनानै मोनसे सोदोब महराव जोङो साउन्डआव जोङो बेखौ बाहायगोन, अब्ला बियो रिंसारथि जागोन। दा लोगोफोर, बर'नि जेसेबां गारां हांखो आरो खौरां हांखो दङ, बेयो रिंसारथि महराव बाहायजाजोबा। खिन्थु माखासेफ्रा जायनाखि गुबुन रावनिफ्राय जों लन वार्ड एबा लन सोदोब हिसाबै जों बाहायो, गुबुन रावनि सोदोबखौ जोङो बर' रावाव सोफादेरनाय जायो। दा बैफोर सोदोबावसो जोङो माखासे हांखो एबा रिंसारथिखौ जोङो बाहायनाय जायो। दा लोगोफोर, बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों, बे जाहैबाय गारां रिंसारथिनि मोनसे चार्ट। बे गारां रिंसारथिनि मोनसे चार्ट, जों बेखौ रिंसारथिखौ दा दसे उनाव सावरायगोन। जोङो हांखोनि बाथ्राखौ जों सावरायग्रोगोन। दा लोगोफोर, बेवहाय खौरां रिंसारथिनिबो बाहाय मोनसे चार्ट दङ। बे चार्टनि सोमोन्दैबो जों दा दसे उनाव सावरायगोन। जोङो हांखोनि सोमोन्दै जों सावरायग्रोगोन लोगोफोर, बेनि उनाव जों रिंसारथि। दा लोगोफोर, बेवहाय हांखोआ बर' रावनि गारां हांखोआ मोनबेसे आरो खौरां हांखोआ मोनबेसे, जों बेखौ एसे मिथिनानै लाग्रोदिनि। बर' रावनि गारां हांखोआ मोनबेसे आरो खौरां हांखोआ मोनबेसे, बेखौ नोंथांमोना आलादा बिजाबाव एसे आलादा मोनगोन। दा लोगोफोर, बेवहाय बर'नि जानाखि लिरगिरिफोर दङ, बे लिरगिरिफोरनि हिसाबै माखासे बर' रावनि गारां हांखोआ मोनबेसे, खौरां हांखोआ मोनबेसे, बेवहाय एसे नाम्बारखौ मिलायै जों नुनो मोनो। सोरनावबा खौरां हांखोखौ 40, सोरनावबा 41, बेबायदि जों नुनो मोनो। खिन्थु जोङो सोरबा राइटारनि बिजाबखौ फरायोब्ला जों बे हिसाबै जों गोसोआव लाबानो जाबाय। आरो नोंथांमोना अपसनखौ नोंथांमोना नायनानै एन्सारखौ होबानो जाबाय। दा लोगोफोर, आङो जि बिजाबखौ फल' खालामदों बे जाहैबाय डक्टर स्वर्नप्रिभा सैनारि मेडामनि बे बिजाबखौ फल' खालामदों। बिथांनि बिजाब गांनैखौ फल' खालामदों आङो। नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय।
जाबाय नैबे आं जा बिजाबखौ दा बर्थमान नायदों बे बिजाबा क्लास 7 नोंथांमोना देखायगोन आं कभारखौ बे जाहैबाय क्लास 6, 7 आरो 8नि बे गांसे बिजाब स्वर्णप्रभा सैनारि आरो मोनसे दङ बर' रावखान्थि डक्टर स्वर्णप्रभा सैनारिनि बे जाहैबाय बयनिबो थाखाय बियो बिजाबा आप टु इउनिभार्सिटि लेभेलसिम फरायनो हायो मोनसे गोमो बिजाब दङ नोंथांमोना दाखालि मोनसे सर्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बे बिजाबखौ फोरमायदों नोंथांमोना बेयाव फरायोब्ला बर' रावनि गारां हांखोआ मोनबेसे खौरां हांखोआ मोनबेसे बेखौ मोननाय नङा बेवहाय नोंथांमोना रिंसारथिनि सोमोन्दैसो मोनगोन आरो आङो दिनै जानाखि नैबे बिजाबखौ नोंथांमोना देखायदों बेवहाय नोंथांमोना हांखोखौ मोनगोन आरो गुबुन गुबुन आलादा आलादा राइटारफोरनि बिजाबखौ फरायोब्ला नोंथांमोना एसे आलादा एसे डिफारेन्सखौ मोनगोन आरो खौरां हांखोनि बे नाम्बार्सनि सायाव दा लोगोफोर जेखियानो जादोंला आं नोंथांमोना नैबे बिजाबनि हिसाबै नोंथांमोननो फोरमायगोन बर' रावनि गारां हांखोआ मोनबेसे दा लोगोफोर बर' रावनि गारां हांखोआ गासै मोन 11था दङ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना बेखौ फरायबानो जागोन गारां हांखोआ जाहैबाय बर' रावआव गासै मोन 11 गारां हांखो दं बे गासैबो गारां हांखोखौ बर' रावनि गुबै सोदोब लिरनाय समाव बाहायनाय नुवाब्लाबो दाहार सोदोब लिरनायाव बाहायनाय नुनो मोनो दा लोगोफोर बेवहाय बुंदों दाहार सोदोबनि खोथाखौ बुंदों बर' रावआव जानाखि गारां हांखोआ 11था दङ बे गारां हांखो 11थायाव बर' रावनि गुबै सोदोबफोराव बे 11था गारां हांखोआ बाहायजाया गारां हांखोआ माया जोंना अ आ इ ई उ ऊ रि ए ऐ ओ औ गासै मोन 11था दङ दा बे मोन 11थानि गेजेराव बर' रावनि गुबै सोदोबफोराव मोन 6थाल' बाहायनाय जायो खिन्थु जोंना हांखो होनोब्ला गासै 11था जागोन बर' रावनि गारां हांखोआ मोनबेसे होनोब्ला 11था आरो बर' रावनि गुबै सोदोबाव बाहायनो थाखाय मोनबेसे गारां हांखोखौ बाहायनाय जायो होनोब्ला 6था आरो बर' रावनि गुबै रिंसारथिया मोनबेसे होनोब्लाबो बे 6थायानो जागोन दा लोगोफोर नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बर' रावनि गारां हांखोआ मोनबेसे होनोब्ला 11था जागोन खिन्थु गुबै सोदोबाव बाहायनो थाखाय बर' रावनि गुबै सोदोबाव बाहायनो थाखाय बर' रावनि गारां हांखोआ मोनबेसे होनोब्ला 6था जागोन नोंथांमोना गोसोआव ला दे एसे हल जुदि सोङोब्ला 11था जागोन आरो बर' रावनि गुबै सोदोबाव बाहायनो थाखाय मोनबेसे हांखोखौ बाहायनाय जायो बा रिंसारथिखौ बाहायनाय जायो होनोब्ला नोंथांमोना 6थाखौ बुंनांगोन एबा 6थाखौ लिरनांगोन बेखौ नोंथांमोना आं कुइसन हिसाबैबो लाबोनाय जादों कुइसनखौ नायोब्ला नोंथांमोना आरो क्लियारसिन जाबावगोन दा लोगोफोर जोंनि बे पेराखौ एसे मोजाङै फरायजोबनोसै बेवहाय मा होनबावदों बेवहाय बुंबावदों बे गारां हांखोफोरखौ गाहायाव लिरनानै फोरमायनाय जादों हांखोफोरखौ मोजाङै नायनानै ला आरो गोसोआव लाखिनो नाजा नोंथांमोना नायबानो जाबाय बेवहाय होनाय जादों अ आ इ ई उ ऊ रि ए ऐ ओ जों मोनबेसे मोनखो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि मोनदाइन मोनगु 11था दङ दा बे 11थानि गेजेराव बर'नि गुबै सोदोबाव मोन 6थायाल' बाहायनाय जायो माया बाहायनाय जायो नोंथांमोननोबो आं बेखौ देखायगोन नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय बाहाय होनदों गोसोआव लाखिनाया मोजां गोजौआव होनाय बे मोन 11 गारां हांखोफोरनि गेजेराव मोन 6था गारां हांखोखौल' बर' रावाव बाहायनाय जायो दाना मा गारां हांखो 6थाखौ बाहायनाय जायो नोंथांमोना बेखौ एकदम गोसोआव लादे लोगोफोर बेवहाय माया दङ नोंथांमोना बेयाव नैबे पेजखौ फरायबानो मिथिनो मोनगोन बाहाय होनदों बर' रावनि गुबै सोदोबफोरखौ लिरनाय समाव बाहायनाय जायो बेफोर जादों अ आ इ उ ए ओ बेखौल' बाहायनाय जायो लोगोफोर बर' रावनि गुबै सोदोबफोराव नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्रायनो कुइसन फैखागोन बे हांखो हाला रिंसारथिनिफ्रायनो मोनब्रैसो कुइसना कमन जाखायो एलपि आरो इउपि मोननैखौ लायोबा 6थासोहालागै कुइसना फैनो हागौ आरो दा लोगोफोर बेवहाय आरो नेक्स्ट लाइनाव मा दङ जों बेखौ नायबावनोसै जेब्ला गासैबो गारां हांखोखौ जयै लाफायो अब्ला हांखो लेटार साउन्ड होननानै बुङो नोंथांमोना बेवहाय बुंदों मा जेब्ला गासैयै गारां हांखोखौ जयै लाफायो अब्ला हांखो लेटार साउन्ड होननानै बुङो नाथाय मोनसे रावनि गुबै सोदोबखौ लिरनो थाखाय जाय गारां हांखोफोरखौ सायख'नानै लायो बेफोरखौ हांखो बुङालासे रिंसारथि होननानै बुङो बेनिखायनो अ आ इ उ ए ओ आ
बर' रावनि गारां रिंसारथि एबा भावेल फनेम्स। दा लोगोफोर नोंथांमोना बुजिनो हाबाय जेब्ला बर' रावनि गारां हांखोआ मोनबेसे होनोब्ला जयै लायोबा एस ए हल जोंना 11था जागोन। नाथाय बे 11था भावेल लेटार्सनिफ्राय गारां हांखोनिफ्राय जेब्ला बर' रावनि गुबै सोदोबफोरखौ लिरनो थाखाय बा बाहायनो थाखाय जे हांखोफोरखौ सेलेक्टिभ खालामनानै बर' रावाव बाहायनाय जायो अब्ला जों बेखौ मा बुंगोन बर' रावनि गारां रिंसारथि। जेब्ला जों मोनसे सोदोब लिरोबा बेखौ जों बुङोब्ला मोनसे वार्ड मोनसे रिंसारथि मोनसे रिंसार जायो अब्ला जों बेखौनो रिंसारथि होननानै बुंनाय जायो। जेरै अआ मोनसे रिंसारथि आया मोनसे रिंसारथि इयाबो मोनसे रिंसारथि उआबो मोनसे रिंसारथि आरो बेखौ जों एसे हल लायोब्ला बेयो मोनसे हांखोबो। दा लोगोफोर नोंथांमोना बेखौ गोसोआव लादो जेब्ला हांखोनि बाथ्रा सोंगोन बर' रावाव मोनबेसे गारां हांखो दं होनोब्ला नोंथांमोना 11था आरो बर' रावनि गुबै सोदोबफोरखौ लिरनो थाखाय मोनबेसे गारां हांखो एबा रिंसारथिखौ बाहायनाय जायो होनोब्ला नोंथांमोना 6था बे एन्सारखौ होनांगोन। नोंथांमोना गोसोआव ला। बेनि उनावहाय दानिया फैदो खौरां हांखो। खौरां हांखोआ जोंना बर' रावाव मोनबेसे दङ? दा लोगोफोर खौरां हांखोआ बर' रावावहाय एसे नैबे बिजाबनि मथे डक्टर स्वर्नप्रभा सैनारि मेडामनि मथे बर' रावाव गासै मोन 40 खौरां हांखोखौ जों मोननो हायो। नाथाय बेफोरनि गासैखौबो बर' रावनि गुबै सोदोब लिरनायाव बाहायनाय जाया। दा लोगोफोर जेरै गारां हांखोआव एबा गारां रिंसारथियाव माखासे हांखोफोरखौ बर' रावनि गुबै सोदोब लिरनायाव बाहायनाय जाया थिग बेबायदिनो खौरां हांखोनि बेलायावबो माखासे हांखोफोरखौ बर' रावनि गुबै सोदोबाव बाहायनाय जाया। नाथाय जेब्ला जों मालायनि रावनि सोदोबफोरखौ जों बर' रावाव बाहायफैनाय जायो अब्ला जों बेवहाय बेफोर हांखोफोरखौ बाहायनांगौ जायो। जेरै नोंथांमोना नैबेवहाय नाय बे चार्टआवहाय मा दङ बेवहाय होनाय जादों ख ग घ अङ। नोंथांमोना बेखौ फार्स्ट टु लास्ट नाय बेवहाय जेसेबां हांखोफोर होनाय जादों बेफोरनि गेजेरावनो जों बबेबा हांखोखौ बर' रावनि गुबै सोदोबाव बाहाया। दा बिनिनो गेजेराव आङो नोंथांमोननो एग्जाम्पल हिसाबै नैबेखौ होगोन। नैबे खखौ बर' रावनि गुबै सोदोबाव बाहाया। बर' रावनि गुबै सोदोबफोराव जोंना मा नैबे खखौसो बांसिन बाहायनाय जायो। नाथाय जेब्ला जों गुबुन रावनि सोदोबफोरखौ बर' रावाव माखासे सोदोब गैया गुबुन रावनि सोदोबफोरखौ जों लाफानानै बाहायनांगौ जायो अब्ला बै समावहाय जोङो नैबे ख हांखोखौ बाहायनांगौ जानानै फैयो। नोंथांमोना बेखौ गोसोआव ला। बेनि गेजेरावनो गोबां हांखोफोर दङ बेफोर बर' रावाव बाहायजाया बेखौ आं दा नोंथांमोननो फोरमायगोन दसे उनावहाय। बिनि उनाव जों नेक्स्ट पेजाव थांदिनि। बेयाव होनाय जादों गारां हांखोआव बुंबोनाय बायदिनो गोजौआव मोन 40 हांखोनि बाथ्राखौ बुंथिबोनाय जादों आरो बे मोन 40 हांखोफोरनि गेजेराव मोन 16 खौरां हांखोखौल' बर' गुबै सोदोब लिरनो थाखाय बाहायनाय जायो। दा लोगोफोर नोंथांमोना मिथिनो मोनबाय बर' रावनि गुबै खौरां रिंसारथि एबा खौरां हांखोआ मोनबेसे होननानै सोङोब्ला नोंथांमोना मोन 16था होनांगोन। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। अपसनाव बबेया मिलायदो नोंथांमोना बेखौ नायनानै होबानो जाबाय। दा लोगोफोर बेवहाय दानिया जोंना मोन 16था खौरां हांखोआ मा दङ जों बेखौ एसे नायनानै लादिनि। दा लोगोफोर बेवहाय दङ नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। बेवहाय बुंनाय जादों अङ ज थ द न फ ब म य र ल व ब स ह। नोंथांमोना बेखौ नुनो मोनबाय बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बर' रावनि गुबै खौरां रिंसारथि एबा खौरां हांखोआ मा होनोब्ला नोंथांमोना बे लेटार्सखौ गोसोआव लानांसिगोन लोगोफोर। दा लोगोफोर रिंसारथिनि आरो मोनसे रिंसार होनायनि जायगा बाहागो गोजौ गाहायखौ लानानै आरो बेखौबो बाहागो राननाय जादों आरो बिनिफ्रायबो कुइसना मोनसे नङा मोनसे फैखाथारो नोंथांमोना बेखौबो गोसोआव लानांगोन। दा लोगोफोर जोङो बे नैबे खौरां रिंसारथि आरो गारां रिंसारथि एबा गारां हांखो आरो खौरां हांखोखौ लानानै रिंसारथिनि सोमोन्दै जोङो सावरायदिनि। स' लोगोफोर बेवहाय मोनसे खोथाखौबो सावरायनांगौ जायो। गारां हांखोआ माखौ बुङो जों बेखौ मिथिनांगौ जायो आरो खौरां हांखोआ माखौ बुङो जों बेखौबो मिथिनांगौ जायो। दा लोगोफोर गारां हांखो बुंनाय लोगो लोगो जों जाय रिंसारथि एबा हांखोनि गेजेरजों जोङो सोदोबखौ एबा रिंसारखौ होनो हायो गुबुन हांखोनि जेबो हेफाजाब नाङा बेखौनो जोङो गारां हांखो एबा गारां रिंसारथि होननानै बुंनाय जायो। दा लोगोफोर बेवहाय नोंथांमोना नैखौ फरायबानो मिथिगोन। नाथाय जेब्ला खौरां हांखोखौ जों
बाहायगोन खौरां हांखोखौ जों रिंसारथि होगोन अब्ला गारां हांखोनि हेफाजाब लानांगौ जायो जेरै जोङो ख होननाय लोगो लोगो बेवहाय ख होननाय लोगो लोगो जोंना बेवहाय मा फैफायो अआबो फैफायो ख दाजाब अ ख जायो खिन्थु अ होननाय लोगो लोगो अआ हारसिङैनो बियो मोनसे रिंसारथि बोजादों दा ओंखायनो मा बुंदों जाय हांखो एबा रिंसारथिया गुबुन हांखोनि जेबो हेफाजाब लायाब्लानो गावनो हारसिङैनो रिंसार होजायो बेनो गारां रिंसार एबा हांखो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय खौरां हांखोनि जेसेबां रिंसार एबा हांखो दङ बेफोरो गारां हांखो एबा गारां रिंसारथिखौ हेफाजाब लाफाखाथारनांगौ नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय गारां रिंसारथिनि बोनाय जायगा एबा खौरां रिंसारथिनि बोजानाय जायगा बबे बबे जायगायाव खौरां रिंसारथिया बोजायो मानसिनि एबा जोंनि खुगा दन्दर सालाय बेफोरखौ लानानै जों बेखौ एसे सावरायगोन स' लोगोफोर जोङो दसे सिगां जोङो गारां हांखो आरो खौरां हांखोनि सोमोन्दै सावरायदोंमन दायो जोङो रिंसारथिनि सोमोन्दै सावरायगोन लोगोफोर बबे बबे रिंसारथिया बबे बबे खुगा दन्दरनि बबे बबे जायगायाव बियो रिंसार होजायो जों बेखौ एसे सावरायगोन दा लोगोफोर नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बे मोनसे चार्टखौ नुनो मोनदों बे चार्टआ जोंनि खुगा दन्दर एबा सालायनि बाहागो बेखौ नोंथांमोना एसे आन्दाज खालामनानै ला नैबेनिफ्राय लानानै ओरै आखिथिंजाय नैबे सालाय बिजौ नोंथांमोना गोसोआव ला नैबे जाहैबाय सालायनि उन बाहागो गारामा साइडथिं थानाय आरो बियो नोंथांमोना बेखौ गोसोआव ला दा लोगोफोर बेवहाय जोंना जि बर' रावनि गुबै गारां हांखो आरो एबा गारां रिंसारथि होननानै बुङोब्ला जोंना मोनद'था आरो बे मोनद'थाया मा इ दङ दङ उ दङ ए दङ अ दङ आरो आ दङ मोनबेसे जाखो जोंना टटेल मोनद'था आरो बे मोनद'था गारां रिंसारथि एबा हांखोआ खुगा दन्दरनि एबा सालायनि बबे बबे बाहागोआव बाहायजायो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाथार दा बेवहाय बुंदों जोंना सालायखौ मोनथाम बाहागोआव रानदों सालायनि जौथायखौ लानानै मोनथाम आरो सालायनि लावथायखौ लानानै मोनथाम बाहागोआव रानदों नोंथांमोना ओरै लावथायखौ लायोबा नोंथांमोना नायदो सिगां दङ गेजेर दङ आरो उन दङ जोंनि सालायनि सिगां बाहागोनि बिजौ बाहागो सालायनि गेजेर बाहागो आरो सालायनि उन बाहागो एबा खुगा दन्दरनिबो बाहागोआ गोग्लैयो बेवहाय आरो जौथायखौ लानानै एबा नैबे रोजा जौथायखौ लानानै जोंहा मोनथाम बाहागोआव रानदों बे जाहैबाय गोजौ मोनसेया जाहैबाय हायगा एबा गेजेर बाहागो आरो मोनसेया जाहैबाय गाहाय बाहागो सालायनि गाहाय बाहागो दा लोगोफोर नैबे इ रिंसारथि बर' रावनि इ रिंसारथिया सालायनि बबे बाहागोआव रिंसार होजायो सिगां गोजौ बेबायदि होनानै अपसन फैयोबा कुइसनावहाय नोंथांमोना बेखौ एन्सारखौ होनांगोन इ होननानै अपसनाव ओबो थानो हागौ उबो थानो हागौ नोंथांमोना बेवहाय आन्दायगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लायाबा दा कुइसना ओरै फैनो हागौ मोनसे एग्जाम्पल हिसाबै होबावनोसै बर' रावनि उन आरो हायगा गारां रिंसारथिया बबे होननानै कुइसन सोङोब्ला नोंथांमोना माखौ होनांगोन नैबे अखौ होनांगोन नोंथांमोना गाव गावनो रिंसार होनानै नायलाय इ रिंसारथिखौ नोंथांमोना रिंसार होनानै नाय बबे बाहागोआव फैयो सालायनि एकदम बिजौ एकदम सिगां बाहागोआव फैथारो इ आरो सालाया गोजौ बाहागोआव थायो बेनि उनावहाय नैबे खौ नोंथांमोना रिंसारबो होननाय लोगो लोगो जोंना एकदम गारामा गुदियाव थांथारो रिंसारथिया उआबो एकदम गारामा एकदम सिङाव थांथारो अआबो गारामा सिङाव थाङो खिन्थु सालायनि नैबे जौथाय बाहागोआ एसे आलादा जायो बेनि उनावहाय ए रिंसारथिखौ रिंसारबोनाय लोगो लोगो जोंना एकदम सालायनि सिगां बाहागोआव फैयो आरो सालाया एकदम गेजेर लेभेलाव थायो आरो ए होननाय लोगो लोगो बिनि उनावहाय जोंना नैबे बे आखौ रिंसार होनाय लोगो लोगो सालायनि बाहागोनि जे गेजेर एबा खुगा दन्दरनि गेजेर बाहागो दङ बेवहाय रिंसार होजायो आरो सालाया जोंना गाहायाव थायो नोंथांमोनाव गोसोआव ला बेनिफ्राय एकदम मोनसे नङा मोनसे कुइसन फैनो हागौ आरो बेनि उनावहाय जोङो खौरां रिंसारथिखौबो नायदिनो खौरां रिंसारथिनिफ्रायथ' मोनसे नङा मोनसे एकदम 100% सियर बियो कुइसना फैखाथारो नोंथांमोना बेखौ गोसोआव ला नैबे चार्टनिफ्रायनो फैखाथारो आरो नोंथांमोना बे चार्टखौ मोजाङै फराय बे मोनसे जोंनि गारामा खुगा दन्दर बे खुगा दन्दर नोंथांमोना बेखौ गोसोआव ला आरो बे
जोंनि नैबे चार्टआनो जोंनि खुगा दन्दराव रिंसार बोजानायनि जायगाफोरखौ बेवहाय दिन्थिनाय जादों आरो नोंथांमोना बेखौ नाय गुस्थि जाब होनाय लोगो लोगो जों जि हांखोफोरखौ गुस्थिखौ जोंना नांजाब होनानै रिंसार होनाय जायो बेनो गुस्थि जाब नोंथांमोना नाय नैबे बे फ'खौ होनाय लोगो लोगो जोंनि गुस्थिया गोजौनि आरो गाहायनि गुस्थिया नांजाबोना नांजाबा नोंथांमोना गाव गावनो रिंसार होनानै एसे प्रेक्टिकेलखौ खालामनानै नाय अब्ला नोंथांमोना बुजिनो मोनगोन फ ब म वाब जोंनि गुस्थिया गासिबो नांजाबजोबदों आरो गोजौनि आरो गाहायनि बिनि उनावहाय नोंथांमोना नैबे लाइनखौबो नायनांगोन नोंथांमोना बे लाइनखौबो गोजौनिफ्राय गाहायसिम बेवहाय होनदों सुइजाब हांगुरै आरो हांगोरा सुइजाबाव मोननै बाहागोआव बोखावबावदों हांगुरै आरो हांगोरा बेवहाय जोंना फ'आ जाबाय हांगोरा प होननाय लोगो लोगो हांगोरा माने बारखौ जों एसे डाइरेक्ट हगारनांगौ जायो बिनि उनावहाय ब'खौ जोङो बोयोब्ला एसे गुरैयै बारा गलाङो आरो बेनि उनाव फ होननाय लोगो लोगो स थाङो आरो हाङा बिनि उनावहाय आरो गारां गोनां आरो गारां गैयैबो दंबावो दानिया नैबे गोजौआव नाय नोंथांमोना गा आरो गै लिरनाय दङ बे माने गारां गैयै होननाय जादों आरो नैबे फ'आ जोंना मा गुस्थि जाब नैबे गोजौनिफ्राय लायोबा गुस्थि जाब गारां गैयै आरो ओरै साइडनिफ्राय लायोबा सुइजाब हांगोरा नोंथांमोना बेखौ गोसोआव ला आरो दा कुइसनाव ओरै फैयोब्ला गाहायनि बबेया गुस्थि जाब गारां गैयै सुइजाब हांगोरा होननानै जुदि सोङोब्ला कुइसनाव नोंथांमोना नैबे फ'खौ होनांगोन आरो बेनि उनावहाय ब'आ जोंना मा गारां गोनां आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव ला बेनि उनावहाय म दङ म'आ जाहैबाय गन्थंआरि ओरैजायनिफ्राय लायोबा गन्थंआरि आरो ओरैजायनिफ्राय लायोबा गुस्थि जाब गारां गोनां म होनाय लोगो लोगो जोंना बे म रिंसारथिया जोंनि गन्थंनि दन्दरजों जोंना रिंसार बोजायो नोंथांमोना बेखौ गाव गावनो प्रेक्टिकेल हिसाबै नोंथांमोना बोनानै नायबानो जाबाय रिंसारथिखौ बिनि उनावहाय दङ जोंना गाहायाव खाव गारां हांखोखौ मानो होननाय जादों नैबे हांखोआ जोंना गारां हांखो महरैबो बाहायनाय जायो आरो खौरां हांखो महरैबो एबा खौरां रिंसारथि एबा गारां रिंसारथि महरैबो बाहायनाय जायो खाव गारां हांखोआ जोंना मोनबेसे दङ मोननै दङ नोंथांमोना बेखौ नायनानै ला चार्टखौ मोजाङै खाव गारां हांखोआ जोंना मोननै दङ वाब आरो य नोंथांमोना बेखौ नाय आरो ओरैजायनिफ्राय नायोब्ला जोंना नैबे हांखोआ य'आ जाहैबाय थालोआरि आरो बिनि सिगां जोंना मा हांखो दंबावो एबा रिंसारथि दङ बे जाहैबाय हाथाइ गुदियावबो जोंना आरोबाव पार्ट बाय पार्ट बाहागो दंबावो नोंथांमोना नायदो सुइजाबावनो जोंना माखासे बाहागो दङ बिनिफ्राय हांदुं गन्थंआरि कम्पिखां सालायारि नोंथांमोना बेखौ एकदम मोनफा मोनफा नोंथांमोना गोसोआव लानांगोन दा लोगोफोर बेवहाय आङो मोनसे एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोननो कुइसन होनसै गाहायनि बबे हांखोआ थालो उन आरो गन्थंआरि होननानै सोङोब्ला नोंथांमोना बे चार्टखौ नायबानो मिथिसिगोन थालो उन आरो गन्थंआरियाव मा जोंना रिंसारथि दङ नोंथांमोना नैबे थालो उनखौ नायदो थालो उनाव जोंना मा दङ ग दङ ख दङ आरो अङ दङ मोनथाम दङ जोंना थालो उनाव दाना गन्थंआरिबो होनबावदों दाना गन्थंआरिखौ नायोब्ला जोंना ओरैजायनिफ्राय लायोब्ला गन्थंआरियावहाय दङ नैबावहाय दङ दा जों बिनि सिदाखौ ओरै नायोब्ला जोंना मा रिंसारथि मोनो अङखौ मोनो नोंथांमोना बेखौ एकदम मोजाङै नायनानै फारि फारि नोंथांमोना गोसोआव ला आखाइजों लिरनानै मोखास्थ' लानानै नोंथांमोना मोनसे डायग्राम खालामनानै नोंथांमोना बेखौ मोखास्थ' लिरनो नाजा आरो बिनिफ्राय मोननैसो कुइसना एकदम कमन गोग्लैखागोन आरो दा लोगोफोर नोंथांमोना मिथिनो हाबाय दा बर' रावनि गुबै खौरां हांखो एबा रिंसारथिया मोनबेसे होनोब्ला नोंथांमोना बेवहाय मोन 16थाखौनो मोनगोन नोंथांमोना साननानै नायलाय नैबे मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि मोनदाइन मोनगु 10 11 12 13 14 15 16
दा बे मोन 16 खौरां रिंसारथि एबा खौरां हांखोआनो बर' रावनि गुबै सोदोबफोराव बाहायनाय जायो। दा लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनबाय दायो जोङो नैबे गारां हांखो आरो खौरां हांखोनि सोमोन्दै गारां रिंसारथि आरो खौरां रिंसारथिनि बोनायनि जायगा, खुगा दन्दरनि जायगा आरो सालायनि सोमोन्दै जोङो सावरायबाय। स' लोगोफोर कुइसननि सोमोन्दै जों सावरायनायनि सिगां जों मोनसे हांखोनि सोमोन्दै एसे मिथिबावनांगौ जानानै फैयो। बे जाहैबाय गारां हांखो। गारां हांखोआ जोंना आलादा मोनसे महर दंबावो लोगोफोर, नोंथांमोना बेखौ गोसोआव ला। गारां हांखो एबा गारां रिंसारथि। दा लोगोफोर जोंना नैबे बे इनि गुबुन महरा मा? जोंना नैबे बिनि गुबुन महरा मा होननानै बुङोब्ला नोंथांमोना नैबे महरखौ गोसोआव लानांगोन। कुइसनाव बेफोरबायदियाव फैखागोन लोगोफोर, बेखायनो नोंथांमोना बेफोरखौबो थियारि जानानै थानांगोन। दा नैबे एनि महरा मा होनोब्ला नैबे एनि गुबुन एबा नैथि महरा मा होननानै बुङोब्ला माया जागोन लोगोफोर? नै बेबायदिया जागोन आरो बेयो नोंथांमोना गोसोआव ला। बेनि उनावहाय नि गुबुन महरा मा होनोब्ला नोंथांमोना नैबे नि गुबुन महरा मा? बिनि गुबुन महरा माबायदि जागोन लोगोफोर? नै बेबायदि जागोन। ओरै नै बेबायदि जागोन बिनि उनावहाय हांखोआथ' जोंना 11था दङ। बेवहाय जोंना रिंसारथि महरै बाहायनाया जोंना खैथा दङ? 6था दङ। दाना निखौबो सोंबायलायनो कुइसनाव। बे नि गुबुन महरा मा होननानै सोङोब्ला नोंथांमोनहा माबायदि होनांगोन? आखरा बारा थिग जायासै। नोंथांमोना बेनि गुबुन महरा मा होननानै बुङोब्ला माबायदि जागोन? नै बेबायदि मोननै गोनाङा फैगोन आरो खौरां रिंसारथिखौ होयोब्ला मा जागोन? थ आरो थै मोनसे सोदोब जाबाय आरो बेयो। दा बेबायदि आरो नोंथांमोना बेफोर महरफोरखौबो गोसोआव लानांगोन। अनि महरा मा? अनि महराथ' ओरै गोजौआव खमा बायदि थायो, बेखौ गोसोआव ला। आनि महरा मा? आनि महराथ' नैबायदि आखाद जायो, बेखौ गोसोआव ला। इनि महरा मा? इनि महरा ओरै जायो। दाना गोलाव इनिखौ सोंबायलायनो नोंथांमोना माबायदिखौ लानांगोन? गोलाव इ बिनि महरा मा होनोब्ला गुबुन महरा बिनिया ओरै जागोन आरो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय। आरो उनि महरा माबायदि? नैबे उनि महरा बेखौबो नोंथांमोना गोसोआव ला। बिनि महरा बेबायदि। दा लोगोफोर बे जाहैबाय गारां रिंसारथिनि गुबुन महर। आरो बेवहाय जोंना मोननै जानाखि खाव गारां रिंसारथि दङ। खाव गारां रिंसारथि एबा खाव खौरां रिंसारथि। बेखौ मानि थाखाय बुंनाय जादों होनोब्ला जोंना बे बे खौ जोङो माब्लाबा जोङो आ महरैबो बाहायनाय जायो आरो माब्लाबा जोङो इया महरैबो बाहायनाय जायो। मारै होनोब्ला जोङो जेरै आबारिया माब्लाबा जों बेबायदि बाहायनाय नुयो बबेबा सोदोबफोराव। आरो माब्लाबा जों माबायदि बाहायो? आ बेबादिबो बाहायनाय जायो। ओंखायनो नोंथांमोना बेखौ गोसोआव ला। खाव गारां रिंसारथि एबा खाव खौरां रिंसारथि होनोब्ला नैबे आ जायो आरो वाब्ब'आबो जायो। नैबे वाब्ब' नोंथांमोना बेखौबो गोसोआव ला आरो बे मोननै खाव गारां रिंसारथियाबो जोबोद इम्परटेन्स। बेनिफ्राय कुइसन फैनो हागौ आरो। स' लोगोफोर गारां रिंसारथि आरो खौरां रिंसारथिनि सायाव जोंना मोननैसो आरो सावरायबावनांगौ खोथा दंबावो। बेनो जाहैबाय बर' रावनि जि मोनद' गारां रिंसारथिफोर दङ इ, ए, अ, आ, उ आरो बे मोनद' गारां रिंसारथिफोरनि जायफोर रिंसारथिफोर दङ बेफोर रिंसारथिफोरा बर' रावनि गासिबो सोदोबफोरावनो सोदोबनि सिगां, गेजेर आरो उन बाहागोआव बियो बाहायजायो लोगोफोर। नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। खिन्थु जोंनि जि खौरां रिंसारथिफोर दङ बे खौरां रिंसारथिफोरा माखासेया सोदोबनि सिगाङाव, माखासेया सोदोबनि उनाव बियो बाहायजाया। खिन्थु गेजेर बाहागोआव गासिबो खौरां रिंसारथियानो बाहायजायो। बेखौ जों एग्जाम्पलखौ नायबा एसे मिथिनो मोनगोन नोंथांमोनहा। दा लोगोफोर बेवहाय गारां रिंसारथिनि जि एग्जाम्पल दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय। बेवहाय एग्जाम्पलाव जेसेबां बर' रावनि गारां रिंसारथिफोर दङ बेफोर मोनद' गारां रिंसारथिफोरा सोदोबनि मोनफ्रोमबो जायगायावनो बाहायजादों। नोंथांमोना नायबानो जाबाय। नोंथांमोना नैबे मोनसे एग्जाम्पलखौ नाय। बे एग्जाम्पलाव जोङो अर सोदोबखौनो लादो। बे अर सोदोबाव जोंना नैबे अ दाजाब र बे मोननै रिंसारथिजों दाजाबनानै जोंना मोनसे सोदोब बियो दाजादों आरो अब्ला जोंना सिगाङाव थाबाय अ रिंसारथिया। दाना गेजेरनिखौ जों लायोब्ला गेजेराव जोंना माबायदि अ रिंसारथिया हाबखो? दा लोगोफोर नैबे ब रिंसारथिखौ बोनाय लोगो लोगो जोंना मा बे सिङाव
अआबो फैफायो मानो होनोब्ला ब रिंसारथिजों जोंना अ रिंसारथियाबो थाफाखायो आरो मोनफ्रोमबो खौरां रिंसारथिजों जोंना गारां रिंसारथिया हाबफानानै थाफायो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय दा बेनि उनावहाय जोंना मा फैबावो न रिंसारथिया फैनानै जोंना मोनसे सोदोब दाजादों आरो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय बेनि उनावहाय जोंना उनाव सोदोबनि उनाव जोंना माबायदि बाहायजादों नैबे ब'आबो जोंना मोनसे सोदोब जेरै बिसना लाइ बेबायदि होननाय जोंना मोनसे सोदोब दङ आरो जायखिजाया माबा मोनसे बुस्थुखौ हायाव बा बिसनायाव बा गोजौआव बा उखुम सायाव बनो थिननाय आरो बेबायदि दा बे ब'खौ जोङो सिमफायोब्ला जों माबायदि मोनगोन ब'जों दाजाबबाय अखौ बे ब दाजाब आरो अ जोंना मा जाखो मोनसे ब सोदोब बियो दाजाबाय बेफोरखौ गोसोआव लाबाय थाबानो जाबाय बे जाहैबाय गारां रिंसारथिनि दा बेनि उनावहाय जोंना मा खौरां रिंसारथि दङ दा खौरां रिंसारथिफोरा जोंना सोदोबनि गेजेर बाहागोआव गासिबो बाहायजायो खिन्थु माखासे खौरां रिंसारथिया सोदोबनि सिगां बाहागोआव बाहायजाया आरो माखासेया उन बाहागोआव बाहायजाया नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय दा लोगोफोर जोंना बर' रावनि खौरां रिंसारथिया गासै मोनबेसे बेखौ जों बयबो मिथिखागौ बे जाहैबाय 16था आं नोंथांमोननो एसे सिगाङावबो फोरमायखाबाय मा दङ जोंना ब द ग फ थ ख स ज ह म न ङ र ल आरो वाब य बेयो जाहैबाय वाब यआ जोंना मा खावगारां रिंसारथि नोंथांमोना बेखौ गोसोआव ला बर' रावनि बबे खौरां रिंसारथिखौ जों गारां रिंसारथि महरैबो बाहायनो हायो होनोब्ला नोंथांमोना बे मोननै रिंसारथिखौ गोसोआव ला बे जाहैबाय वाब आरो य दा बेहायनो जोङो बबे खौरां रिंसारथिफोरा सोदोबनि सिगां आरो उनाव बाहायजाया नोंथांमोना बेखौ एसे नायनानै लाबानो जाबाय दा गासैबो खौरां रिंसारथियानो जोंना सोदोबनि गेजेर बाहागोआव बाहायजाखायो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आरो बबे रिंसारथिया सोदोबनि सिगां बाहागोआव बाहायजायाखै एबा उन बाहागोआव बाहायजायाखै बेखौ नोंथांमोना गोसोआव लानांगौआ जोबोद गोनां दा बेवहाय नुनो मोनदों नैबे ग रिंसारथि बे ग रिंसारथिया जोंना सोदोबनि सिगां बाहागोआव दङ नाथाय जोङो उन बाहागोआव बाहायनायखौ जों नुनो मोनाखै आरो नोंथांमोना नायदो गेजेर बाहागोआव बाहायजादों खिन्थु उन बाहागोआव गैया आरो बेबायदिनो फआबो उनाव गैया नोंथांमोना गोसोआव ला टआबो उनाव गैया बेबायदिनो जोंना खआबो जोङो सोदोबनि उन बाहागोआव जोङो बाहायनायखौ नुनो मोना आरो नोंथांमोना गावनो गाव सोदोबखौ नागिरनानै नाय जोबनाय रिंसारथिया जोंना ख गोनां रिंसारथि दंना गैया बेबायदि जों मोननोनो थाङा आरो बेबायदिनो जोङो दिन्थिया स गोनां जोङो सोदोबनि उन बाहागोआव जोङो बाहायनायखौ नुनो मोना ओमफ्राय बेबायदिनो मा दंबावो जोंना ह रिंसारथिखौ जोङो सोदोबनि जोबनायाव बाहायनायखौ नुनो मोना बेबायदिनो जोंना मा दंबावो बेखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय आरो सिगां बाहागोआव जोंना माया बाहायजाया नोंथांमोना बेखौ नाय खौरां रिंसारथिखौ जोङो सोदोबनि सिगां बाहागोआव बाहायनाय नुनो मोना आरो बाहायनाय जाया बेखौ नोंथांमोना गोसोआव ला आरो बेबायदिनो जोंना वाब य बेखौबो जोङो सोदोबनि सिगां बाहागोआव बाहायनायखौ नुनो मोना आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दायो लोगोफोर मोननैसो इम्परटेन्स कुइसनखौ आं नोंथांमोननो बेवहाय लाबोनानै होफैनाय जादों आरो थांनाय जानाखि प्रिभियास इयारनि 6 शेड्युल स्पेशल टेट जानाय बेवहाय मोननैसो कुइसन फैदों बेखौबो आं नोंथांमोननो देखायगोन माबायदि कुइसना फैदों दा लोगोफोर बेवहाय गिबियावनो होनाय जादों गाहायनि बबेया एनि लेंहाय महर दा नैबेबायदि कुइसना जोंना थांनाय बारनि 6 शेड्युल स्पेशल टेटआव फैदोंमोन दा बेवहाय आङो नोंथांमोननो बेवहाय कुइसन हिसाबै लानानै फैनाय जादों गाहायनि बबेया एनि लेङाइ महर माबेया जागोन लोगोफोर नोंथांमोना अपसन ए जागोन ना बि जागोन ना सि जागोन ना डि जागोन एनि जोंना लेङाइ महरा माया जागोन बेनि कारेक्ट एन्सारा जोंना अपसन ए आ जागोन दा लोगोफोर बिनि नेक्स्टआव दङ जोंना गाहायनि बबेया उन हायगा गारां रिंसारथि दा उन हायगा गारां रिंसारथि नोंथांमोना बै गारां रिंसारथि एबा गारां हांखोनि जानाखि चार्ट दंमोन नोंथांमोना बेखौ नायनांसिगोन आरो नोंथांमोना नैखौ नायदो नैबे चार्टआव नायबानो नोंथांमोना मिथिनो हागोन जोंना कुइसनाव मा सोंदों गाहायनि बबेया उन हायगा गारां रिंसारथि उन हायगा गारां रिंसारथि होनदों दाना उन हायगायाव मा गारां रिंसारथिया दङ जोङो बेखौ नायनांसिगोन आरो नैबे जाहैबाय उन आरो ओरैजाय जाहैबाय हायगा नोंथांमोना मा मोनखो अ गारां रिंसारथिखौ मोनबाय आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दाना थिग बेबायदिनो जोंना खौरां रिंसारथियावबो बेबायदिनो फैयो नोंथांमोना बेखौ नायनांगोन बिनि कारेक्ट एन्सारा जागोन जोंना नैबे डि नाम्बारनि अपसना जागोन कारेक्ट एन्सारा
जोङो 3 नाम्बार कुइसनखौ जोङो नायदिनि 3 नाम्बार कुइसनाव मा दङ बे जाहैबाय गाहायनि बबेया हाथाइ गुदि कम्पिकां आरो गारां गोनां खौरां रिंसारथि दाना बेनि कारेक्ट एन्सारा माया जागोन लोगोफोर नोंथांमोना बेनि अप्सनखौ होनांसिगोन अप्सन ए जागोन ना अप्सन बी जागोन ना अप्सन सी ना अप्सन डी दा लोगोफोर नोंथांमोना बेखौ गोसोआव थादोंना थायाखै कम्पिकां हाथाइ गुदि होनदों दा जोङो एग्जाम्पल हिसाबै जोङो कारेक्ट अप्सनखौ जों दिहुननो थाखाय जोङो नैबे चार्टखौ नायदिनि खौरां रिंसारथिनि जि चार्ट दङ जों बेखौ नायदिनि जोंना मा होनदोंमोन कुइसना हाथाइ गुदि कम्पिकां आरो गारां गोनां बे कुइसनखौ गोसोआव लादो हाथाइ गुदि कम्पिकां गारां गोनां हाथाइ गुदिनि बाहागोआव नायदो नोंथांमोना नैबेहाय जोंना हाथाइ गुदिखौ मोनबाय आरो कम्पिकां होनदों जोंना कम्पिकाङा ओरैजाय थाबाय आरो मा गारां गोनां नैबे गारां गोनांखौ नायदो गा गो लिरनाय माने गारां गोनां गा गै माने गारां गैयै दा जोंना मा मोनखो बेनि एन्सारा र'खौ मोनबाय दाना र'खौ जोंना मानो कम्पिकां बुंनाय जादों र' रिंसारथिखौ जोङो रिंसारबोयोब्ला सालाया जोंना कम्पिकाङो एबा बुब्राबो ओंखायनो बेखौ मा होनदों कम्पिकां होननानै बुंनाय जादों आरो बे रिंसारथिया जोंना हाथाइनि गुदि बाहागोआव रिंसार होनाय जायो जेरै र' होननाय लोगो लोगो जोंना हाथाइनि बै गुदि बाहागोआव सालाया बुब्राबो आरो रिंसाराबो बेयावनो जायो दा ओंखायनो बेखौ बुंनाय जादों कम्पिकां हाथाइ गुदि आरो गारां गोनां होननानै बुंनाय जादों दा लोगोफोर जोंना अब्ला कारेक्ट एन्सारा माया जाखो नोंथांमोना बेनि अप्सनखौ होनांसिगोन 3 नाम्बारनिया अप्सन बिया जोंना कारेक्ट जाबाय बेनि उनावहाय जोंना 4 नाम्बार कुइसनाव दङ गाहायनि बबेया थालोआरि खावगारां रिंसारथि दानिया थालोआरि खावगारां रिंसारथि होननानै सोंनाय जादों बबेया थालोआरि खावगारां रिंसारथिया माया जागोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ आरोबाव चार्टआव नायबावनांसिगोन तालोआरि खावगारां रिंसारथि दाना खावगारां रिंसारथियाथ' जोंना मोननै दङ नोंथांमोना ओरैजाय लायोब्ला जोंना मोनबेसे मोनखो नैबे मोनसे मोननै दानिया जोंना माखौ सोंदों नैबे थालोआरिखौसो सोंदों गुस्थि जाब होनोब्ला जोंना माया जागौमोन नैबे वाब'आ जागौमोन खिन्थु जोंना थालोआरिखौ बिदों नालाय कुइसनाव अब्ला जोंना बेनि कारेक्ट एन्सारा नैबे य'आसो जागोन आरो थालोआरि खावगारां हांखो एबा खावगारां रिंसारथिखौ नोंथांमोना बेखौ होनांगोन आरो बे जोबोद इम्परटेन्स लोगोफोर नोंथांमोना गोसोआव ला आरो गन्थंआरि माबा माबि बिराद दङ बेखौबो सोंनाय जायो आरो दा अपसना माया फैगोन जों बेखौ मिथिया खिन्थु नैबे चार्टखौ नोंथांमोना गोसोआव लाबानो अब्ला जिखि जाया कुइसन फैया नैबे चार्टनि एबा हांखो एबा रिंसारथिनि सायाव अब्ला नोंथांमोना एन्सारखौ होनो हाखागोन आरो अब्ला जोङो 4 नाम्बारनि कारेक्ट एन्सारा जों माखौ मोनखो बे जाहैबाय अप्सन ए इअखौ जों मोनबाय थालोआरि खावगारां रिंसारथि दा बिनि उनावहाय जोंना 5 नाम्बार कुइसन दङ बेवहाय मा बुंदों बर' रावनि गुबै गारां रिंसारथिया मोनबेसे बर' रावनि गुबै गारां रिंसारथिखौसो सोंदों लोगोफोर दहाय आं नोंथांमोनखौ बारे बारे बुंबाय थादों बर' रावनि गारां हांखोआ मोनबेसे होननानै सोङोब्ला बेसेबां जागोन 17था दाना बर' रावनि गुबै गारां रिंसारथि होननानै बुंनाय जादों दा मोनसे सोदोबखौ बाहायनो थाखाय जे रिंसारखौ बाहायनाय जायो अब्ला जों बेखौ रिंसारथि होननानै बुंनाय जायो हांखोखौ जों बाहायनाय जायो बेखौनो जों रिंसारथि बुङो दानिया बर' रावनि गारां रिंसारथिया मोनबेसे होनोब्ला गुबै गारां रिंसारथिया बे जाहैबाय मोनद'था दा बेनि कारेक्ट एन्सारा माया जागोन 6था जेरै अ आ इ उ ए ओ बे मोनद'थाखौ जों मोनदों आरो दा एसे हल लायोब्ला नोंथांमोना 10खौ होनांगोन आरो दा बेनि उनावहाय जोंना नेक्स्ट कुइसन दङ 6 नाम्बारावहाय बे जाहैबाय बर' रावनि गुबै खौरां रिंसारथिया मोनबेसे दहाय जोङो बुंदोंमोन गारां रिंसारथिखौ सावरायदोंमोन दानिया जोंना खौरां रिंसारथि दा खौरां रिंसारथिया मोनबेसे जोंना कारेक्ट एन्सारा माया जागोन लोगोफोर जोंना कारेक्ट एन्सारा जागोन 16था बर' रावनि गुबै खौरां रिंसारथिखौ सोंदों दे लोगोफोर दा बर' रावनि खौरां हांखोआ मोनबेसे होननानै सोङोब्ला नोंथांमोना मा होनांगोन 40था होनांगोन एसे डक्टर स्वर्नप्रभा सैनारिनि मथे 7 नाम्बार कुइसनाव दङ जोंना गाहायनि बबे खौरां रिंसारथिया सोदोबनि सिगाङाव बाहायजाया दा लोगोफोर बिनि कारेक्ट एन्सारा माया जागोन एआ जागोन ना बिआ जागोन ना सिआ जागोन ना डिआ जागोन दा लोगोफोर बिनि कारेक्ट एन्सारा माया जागोन जोंना सोदोबनि सिगां बाहागोआव माया बाहायजाया होननानै बुंदोंमोन जों दहाय एसे सिगां सावरायनायाव जोङो मोनबोखादों बेनो जाहैबाय खौरां रिंसारथिखौ जोङो सोदोबनि सिगां बाहागोआव बाहायनायखौ नुनो मोना
बेफोरखौ गोसोआव लाबाय थाबानो जाबाय आरो मोनसे कुइसना ओरैबायदिबो फैनो हागौ जोंना हांखो हालानि बेलायाव जों सावरायदोंथ' जों बेखौबो सावरायनो गोनां जायो बेनो जाहैबाय गाहायनि बबे सोदोबाव मोनथाम खौरां रिंसारथिया जथाय रिंसारथि जानानै दङ बेयो माया होननानै सोङोब्ला नोंथांमोना नैखौ नागिरनांगोन आरो जेरै गन्द्रा गन्द्रा दा जोंना बेवहाय मोनबेसे खौरां रिंसारथिया दाजाबनानै दंफायो माने जथाय जानानै दङ बेखौ सोङोब्ला नोंथांमोना नैबे गन्द्रा सोदोबाव जानाखि दाजाब जादों बेखौ नायबानो जाबाय नैबेवहाय जोंना न'बो दङ नैबे न' जाबाय नैबे द' जाबाय आरो नैबे र' जाबाय आरो मोनथाम खौरां रिंसारथिया जथाय जानानै मोनसे सोदोब दाजादों आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबाय थाबानो जाबाय जोङो नेक्स्ट जानाखि सावरायनो गोनां आयदा जों बेनि सायाव जों गुवारै सावरायगोन आरो दा लोगोफोर लास्टआव आं नोंथांमोननो मोनसे कुइसन होबावदों बे जाहैबाय 8 नाम्बार कुइसनाव दङ बर' रावनि गारां हांखो आरो खौरां हांखोआ मोनबेसे बेयो थांनाय बारनि जानाखि 6 शिड्युल स्पेशल टेट जादोंमोन बे स्पेशल टेटनि कुइसनाव बे फैदों कुइसनखौ आं नोंथांमोननो देखायगोन स' लोगोफोर बे जाहैबाय स्पेशल टेटनि कुइसन पेपार अफिसियेल कुइसन पेपार बे लोगोफोर 2013आव जादोंमोन पेपार 2नि दा बेवहायनो जोङो बड' सेक्सननि जानाखि कुइसन दङ जों बेखौ नायगोन बेवहाय दहाय आं नोंथांमोननो देखायनाय कुइसना बेहायनो दङ नोंथांमोना बेयाव नायनानै लानो हागोन दा जोंना बड' साबजेक्टआ बेसेबां पेजाव दङ 102 पेजाव दङ नोंथांमोना नायनो हागोन 102 पेजाव डाइरेक्ट थांदिनि 102 पेज फैबाय जोंना 102 पेज बड' सेक्सनखौ जों मोनबाय दा बे बड' सेक्सननि जानाखि कुइसनफोर दङ प्रिभियास इयारनि जों बेखौ सल्भ खालामगोन जों माखासे क्लासफोरखौ लाग्रोदिनि बिनि उनावहाय जोङो कुइसन पेपारखौ जोङो सल्भ खालामगोन MCQ हिसाबैबो लाबोनाय जागोन आरो दहायनि कुइसना जोंना माहाय दङ जों बेखौ एसे नायदिनि बेलाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों 136 नाम्बार कुइसनाव दङ जोंना बर' रावाव मोनबेसे गारां हांखो आरो खौरां हांखो दङ दा बेनि कारेक्ट एन्सारा माया जागोन गारां हांखोखौथ' आं दहाय नोंथांमोननो बारे बारे बुंदों 17था दङ होननानै हांखोखौ सोङोब्ला खिन्थु रिंसारथिखौ सोङोब्ला जोंना मा जागोन 6था अब्ला नोंथांमोना 17था होननानै मिथिखाबाय दायो लोगोफोर बबेया जागोन एआ जागोन ना बिआ जागोन दाना जोंनाथ' 11आ एआवबो दं बिआवबो दङ दा नोंथांमोना बिनि कारेक्ट एन्सारखौ नोंथांमोना माया जागोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनजों कमेन्ट खालामनानै फोरमायहर नोंथांमोननि जि कमेन्ट हरनायनि कारेक्ट एन्सार आं बेखौ नेक्स्ट भिडिअनि नेक्स्ट पार्टआवहाय आङो लाबोनो सेस्था खालामगोन आरो कारेक्ट एन्सारखौबो आं नोंथांमोननो होनो सेस्था खालामगोन दा लोगोफोर नोंथांमोना मिथिनो हाबाय जानाखि बर' रावनि गारां रिंसारथि आरो खौरां रिंसारथि एबा गारां हांखो आरो खौरां हांखोआ मा बर' रावनि गुबै गारां रिंसारथिया मोनबेसे आरो बर' रावनि गुबै खौरां रिंसारथिया मोनबेसे जों बेनि सोमोन्दै सावरायबाय खावगारां हांखो कम्पिकां सालायारि गन्थंआरि सुइजाब बेफोरनि सोमोन्दै जों सावरायबाय सालायनि बबे बाहागोआव गारां रिंसारथिफ्रा बाहायजायो जों बेनि सायाव सावरायबाय दा लोगोफोर नोंथांमोना बेफोरनि जानाखि कुइसन एन्ड एन्सार नोंथांमोना बेफोरखौ गोसोआव लानो सेस्था खालाम जानाखि एग्जाम जागोन स्पेशल टेटनि बेवहाय नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद हेल्पफुल जागोन आरो नोंथांमोना नट खालामनानै ला बहियाव एबा खातायाव नोंथांमोना नट खालामनानै लायोब्ला बांसिन गोसोआव थायो आरो नोंथांमोना प्रेक्टिकेलि खालामनोबो नाजा आरो बै जानाखि चार्ट दङ गारां हांखो एबा गारां रिंसारथिनि चार्ट आरो खौरां रिंसारथि एबा खौरां हांखोनि चार्ट दङ नोंथांमोना बे चार्टखौ बानायनो नाजा आरो नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो जोंनि बर' केन्डिडेटफोरा बे भिडिअखौ मोननो हायो आरो जानाखि बर' साबजेक्टनि ग्रामार बे ग्रामारनि सायाव एसे हेल्पफुल जानो हायो आरो दा लोगोफोर जानाखि आङो बर' रावखान्थि बिजाबखौ आङो अनलाइनाव मोनो होननानै बुंदोंमोन दा बेखौ नोंथांमोना माबोरै नायनांगौ नोंथांमोना आं बेखौ खोन्थागोन आरो दा लोगोफोर नोंथांमोना आङो नैबे भिडिअनि डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होनाय जादों नोंथांमोना बाव थाङोब्ला डाइरेक्ट हाबनो हागोन आरो बेयाव हाबनानै नोंथांमोना मा खालामनांगौ बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायगोन गुगोल क्रोम ब्राउजारखौ खेवनानै लाबानो जाबाय आङो दा गुगोल क्रोम ब्राउजारखौ खेवनोसै स' लोगोफोर नोंथांमोना नैबे गुगोल क्रोम ब्राउजाराव फैनानै नोंथांमोना बेवहाय टाइप खालामबानो जाबाय बड' ग्रामार PDF होननानै नोंथांमोना टाइप खालाम बेबादि टाइप खालामनानै सार्च खालामबा नोंथांमोनाव नैबेबायदि मोनसे फैगोन आरो बड' ग्रामार फरायसालिनि रावखान्थि बे मोनसे दङ क्लास जोंना माने 6, 7, 8नि फरायसालिनि रावखान्थि दङ आरो मोनसे दंबावो जोंना बे गोमो बिजाबा दा बेखौबो जोङो अनलाइनावनो मोनगोन आरो नोंथांमोना नैबाव नाय
नैबे जानाखि फरायसालिनि रावखान्थि दङ नोंथांमोना नैखौ नुनो मोनगोन आरो बेखौ फरायनो हागोन दा बेखौ फरायनोब्ला नोंथांमोना नैबे सिङाव हाबबानो जाबाय भारत बानी होननाय मोनसे वेबसाइट दङ बे वेबसाइटआव हाबबानो नोंथांमोना मोनगोन आरो दा लोगोफोर नोंथांमोना बेखौ गिबियै मोनसे एकाउन्ट क्रिएट खालामनानै लाग्रोनांगोन आरो नैबे भारत बानी बे गभर्नमेन्टनिनो मोनसे वेबसाइट बियो अल इन्डिया जेसेबां लेंगुवेज दङ सेन्ट्रेल इन्सटिटिउट अफ इन्डियान लेंगुवेज होननाय मैसुराव जे दङ बेनिनो मोनसे बियो अफिसियेल वेबसाइट दा बेवहायनो जोंना ग्रामारफ्रा दंजोबो आरो दा लोगोफोर नोंथांमोना बे बिजाबखौ फरायनोब्ला नोंथांमोना गिबि मोनसे एकाउन्ट क्रिएट खालामनानै लानांगोन आरो नोंथांमोना नैबाव थुबानो जाबाय लग इन टु रिड बाव थुबानो लगइननि अपसनाव थांगोन दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय नोंथांनि जानाखि इमेल आइडि आरो पासवर्ड बेखौ होनांगोन आरो जुदि नोंथाङा एकाउन्ट क्रिएट अलरेडि खालामखादोंब्ला जुदि एकाउन्ट क्रिएट खालामाखैब्ला नोंथांमोना नैबे क्रिएट एन एकाउन्टआव नोंथांमोना थुनांगोन आरो क्रिएट एन एकाउन्टआव थुनाय लोगो लोगो नोंथांनि बेवहाय इमेल आइडिखौ होदो आरो नोंथाङा पासवर्ड मोनसे क्रिएट खालामनानै लादो नैबे वेबसाइटनि थाखाय बेवहाय नोंथाङा पासवर्डखौ होदो बेवहाय रिटाइप खालामदो नोंथांनि नाम मबाइल नाम्बार आरो एड्रेसखौ होनानै नैबे चेक बक्सआव क्लिक खालामनानै रेजिस्टार खालामबानो जाबाय नोंथांनि इमेल आइडियाव मोनसे OTP थांगोन आरो मोनसे सिकिउरिटि क'डबो थांगोन आरो बे इमेल आइडि आरो सिकिउरिटि क'डखौ नोंथांमोना एन्टार खालामनानै साबमिट होब्लानो नोंथांनि एकाउन्टआ क्रिएट जागोन दा लोगोफोर आङो अलरेडि एकाउन्टखौ क्रिएट खालामखानाय हिसाबै आङो दा डाइरेक्ट लगइनल' खालामनोसै नैबाहाय डाइरेक्ट लगइन खालामबानो आङो नोंथांमोननि थाखाय बै बिजाबखौ नोंथांमोननो बोदलानानै देखायनो हागोन आरो दा आङो नैबे लगइन अपसनाव थुनोसै स' लोगोफोर आङो दा लगइन अपसनाव फैबाय आङो बेवहाय आंनि इमेल आइडिखौ होनोसै स' लोगोफोर इमेल आइडिखौ आं नोंथांमोननो देखायनो हानाय नंला आं बेखौ एसे स्किप खालामनानै होनोसै स' लोगोफोर आङो इमेल आइडि आरो पासवर्डखौ होबाय दानिया सेलेक्ट केपसाखौ सेलेक्ट खालामनांगौ बेनि थाखाय नोंथांमोना नैबाव थुबानो जाबाय स्क्रिप्ट मा स्क्रिप्टखौ नांगौ बाहाय थुबानो आङो बाहाय बांला देबनागिरि गुजराती नुबाय दायो आङो इंलिसखौ सेलेक्ट खालामसै इंलिसआ साबसिन जागोन हिसाबै दायो लोगोफोर बेवहाय जि केपसा नुजादों नैबे जायगायावहाय नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगोन आरो दा बेवहाय OTCWK नुजादों नालाय नैबे सिगांनियानो जागोन केपसाया आङो बे सिगांनि केपसाखौ सेलेक्ट खालामबाय दायो आङो लगइन अपसनाव थुनानै होबाय दा लोगोफोर लगइन अपसनाव थुनाय लोगो लोगो दा नोंथांमोना नै स्क्रिनाव नुनो मोनबाय बिजाबनि सावगारिखौ दा बिजाबनि सावगारिखौ नुनाय लोगो लोगो नोंथांमोना बेखौ फरायनो हासिगोन आरो दा बेनि थाखाय फरायनोब्ला नोंथांमोना नैबेवहाय थुबानो जाबाय प्लिज क्लिक हियार टु रिड द बुक नोंथांमोना बाव थुबानो बिजाबखौ फरायनो हासिगोन आरो PDF इज लडिं जागासिनो दङ दा नै नोंथांमोना बिजाबखौ नुबाय बेखौ एसे गुवारै नायनोब्ला नोंथांमोना नैबाव थुबानो जाबाय बाय थुनाय लोगो लोगो एसे गुवार जागोन आरो दा नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनबाय फर क्लास 6, 8, 7 and 8 फरायसालिनि रावखान्थि आरो बिनि राइटारा जाहैबाय स्वर्नप्रभा सैनारि दा बेखौ नोंथांमोना फरायनो हागोन बेखौ फरायनोब्ला नोंथांमोना नैबाव मोनसे एर' मार्क होनाय दङ बे एर' मार्कआव नोंथांमोना थुबानो बे बिजाबखौ बोलानानै नायनो हागोन आरो दा बेबायदि नायलांबाय थानो हागोन बिलाइ दा नोंथांमोना नैबाव नायखां बिलाइखौ नुदों कन्टेन्टखौ जोङो दहाय माखौ नायदोंमोन बर' रावनि हांखोनि सिनायथिखौ नायदोंमोन दा हांखोनि सिनायथिखौ नायनोब्ला नोंथांमोना 5 नाम्बार पेजाव थांनांसिगोन बेलाय गारां हांखो जोङो 5 आरो 6 पेजाव फैबाय नैबे जाहैबाय 5 नाम्बार पेज हांखोनि सिनायथि नोंथांमोना बेखौ नायनानै फरायनो हागोन आरो नोंथांमोना बिजाबखौ मोनाखैब्ला अनलाइनावनो नायनानै नोंथांमोना फरायनो हागोन दा बेबायदिनो जोंना जानाखि बर' रावखान्थिनि मोनसे लेखा गोमो दङ बिजाब गोमो बेखौबो नोंथांमोना बेहायनो फरायनो हागोन दा बेनि थाखाय नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय गुगोल क्रोमावहाय आरोबाव डक्टर स्वर्नप्रभा सैनारिनि बे बिजाब गोमो बर' रावखान्थि बिजाबखौ फरायनोब्ला नोंथांमोना नैबेवहाय सार्च बारावहाय बर' ग्रामार होननानै सार्च खालाम अब्लानो नोंथांमोना एसे गाहायाव फैदो गाहायाव फैनानै नैबेयाव भारत बानीनि मोनसे वेबसाइट नुगोन बर' रावखान्थि एबा बर' ग्रामार बिदि लिरनाय थागोन नोंथांमोना बेयाव थुबानो सिङाव हाबगोन सिङाव हाबबानो नोंथांमोना नै बर' रावखान्थि एबा बर' ग्रामार बिजाबखौ नोंथांमोना नुनो मोनबाय दा नैबे बिजाबानो मेन लोगोफोर बर' ग्रामारावहाय बे बिजाबावनो फुल डिटेल्स दंजोबो दा लोगोफोर बेवहाय बिजाबखौ फरायनोब्ला नोंथांमोना दहायनि बायदि नैबे क्लिक हियार टु रिड द बुक बेवहाय नोंथांमोना थुबानो जाबाय
दायो आङो सिङाव हाबबाय लडिं जागासिनो दङ दा नोंथांमोना एसे गिदिर खालामनानै लाबावदो बेखौ गिदिर खालामनानै लाबाय आङो दा नोंथांमोना बिजाबखौ फरायनो हाबाय नोंथांमोना फारि फारि फार्स्ट टु लास्ट बिजाबखौ फरायनो हागोन आरो टटेल 153 पेज दङ बे बिजाबा नोंथांमोना नैबे गाहायाव नाय बेवहाय पेज नाम्बारखौबो होनाय जादों नोंथांमोना बेबायदि फारि फारि नायलांबाय थानो हागोन आरो बेबायदि कन्टेन्टखौ नोंथांमोना नायदो दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन दायो आं नोंथांमोना बिजाबनि सोमोन्दैबो फोरमायनानै होबाय बबे बिजाबखौ फरायनांगौ आरो बिजाबखौ अनलाइननिफ्राय जोङो माबायदि फरायनांगौ नोंथांमोना लाइब्रेरियाव थांनानै बिजाबखौ मोनाखैब्ला बायनानै लानो हायाखैब्ला नोंथांमोना नैबे अनलाइननिफ्राय नोंथांमोना बिजाबखौ फरायनो हागोन दा लोगोफोर बेखिनियानोसैमोन भिडिअआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय स' लोगोफोर भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों थेंक इउ